दायो नै आं अमा बेदर लाबाय अमा बेदरनि आचार खालामनो नागिरदों फानलु हारि देनानै लाबाय ओमफ्राय बेयाव गासै मस्ला मस्लि होनो गोनांफोरखौ लाबाय खिन्थु आंहा गोबां मस्ला दंमोन खिन्थु आंनाव गैजोबा बेखायनो बेसांखौनो होनानै आङो आचारखौ बानायनोसै बे बेदरनि आचार खालामनो नागिरदों फिसा भिडिअखौनो नोंथांमोननो शेयार खालामनानै आं भिडिअखौ खालामनाय जाबाय नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादों आंनि भिडिअखौहाय बेदर आचार सिम्पोलहै न'आव जानो थाखाय बानायनो नागिरदों बेदरानो बेदरखौ होबाय संख्रि एड खालामना लाग्रोनोसै आं बेवहाय गोजा गोजा जानाय जासे आं एवबाय थागोन बेखौ फार्स्टआवनो कुकाराव बयल खालामना लाग्रोबाय सिटि खननै बाजाय होनानै बिनि उनाव गुसु खालामनानै आं दायो फ्राय खालामबाय बरियाके फ्राय खालामनानै लाग्रोनोसै आं बिनि उनाव हालदै हारि गासै मस्ला मस्लि होनो गोनांफोरखौ एड खालामगोन आङो एवै एसे गोजा गोजा जाहांबाय ओरैबायदि थाव ओंखारदों नै बे गावनिनो थाव मेजेम गोजाना गावनिनो थाव ओंखारदों एवबाय थाबावनोसै एसे गोजा गोजा खालामबावनोसै बिनि उनाव आं गासै मस्ला मस्लि होनो गोनांखौ ओरैबायदि थाव ओंखारजोब्बाय गोदौगासिनो आं दायो गासै मस्ला मस्लिफोरखौ होनानै लानोसै फानलु रुसुन आरि देनाय गासै होनो गोनां मस्लाफोरखौ होनानै लाबाय मिक्स खालामनोसै बेबायदि माबाना मेजेम बाराना पुरा थाव ओंखारजोब्बाय बरिया गोदौ होबावनोसै दसे बिनि उनाव आङो गुसु खालामनानै थेमायाव सोनानै लानोसै नोंथांमोना माबायदि बानायो आचारखौ आं मिथिया खिन्थु बेयो आंनि स्टाइल बायदि आं बानायबाय ओरैबायदि गोथाव जायो बरिया जाबाय पुरा मेजेम मोना बेदरा बे खारनाव ओरैबायदि थाव बारा जादों बारा मेजेम गैयाबा थावआबो एसे खम जायो आंनिया मेजेमा बाराना ओमफ्राय थावआ बारा ओंखारबाय नै दायो मोनबाय रेडि बे गुसु जाबाथाय थेमायाव सोनोसै बरिया जाबाय दायो आं नै बे थेमायाव सोना लानोसै सोनानै लाबाय नै बेदरा ओरैबायदि जाथाव नुबाय माने थेमाया गोदो ड्राय बे खारनाव एसे नुदों इयाव न'आव जानो आन्था ओमफ्राय नैबेयाव आङो दाखालि फानलु फिरिं आसार खालामना फानलु फिरिंखौ आसार खालामना लाबाय बेयावबो बे फानलु फिरिं आचार ओमफ्राय नैबे अमा बेदर आचार आंहा रेडि दायो बेखौ हप्तासेसो बरिया सान्दुङाव होनोसै होमबानो 2 उइकनि उनाव जाजासिगोन आरो